मोनफ्रोमबो जिउआव जाहाथे जेब्लाबो जाफुंसारनो हायो आरो बबेबा न्याय अन्याय बेफोरनि गेजेराव सैथोखौ लानानै देरहासार जानो हायो बा इनायनि हेंथायै जेब्ला दावहा होनो गोनां जायो बेखौ जेब्ला देरहासार जानांगौ जायो अब्ला बेबायदि महायज्ञखौ गोदो गोदायनिफ्राय खालामबोबाय थादों। बेयो जोंनि हादोराव हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे खान्थि आरो जाय खान्थिखौ लानानै भारतनि सुबुंफ्रा जेब्लायबो बे जयग'नि गेजेरजों इसोरजों गावखौ सोमोन्दो लाखिनानै सोलिबोबाय थादों। जोंनि समाजाव एसे आगोल जोंनि माननीय उद्धव ब्रह्म बिथाङा जोंनि गुरुदेवनि बाथ्राखौ माबोरैहाय बिथाङा जोंनि समाजनि गेजेराव जयग' आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि समाजाव शिक्षानि सोरांखौ बिलाइनो थाखाय माबायदि खामानि मावोब्ला आरो बेनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैखो दिनैनि बे अबस्थायाव जों मारै सौफैनो हाखो आरो गासैबो समावनो गुरुदेवनि जिथु जिउनि मावनाय हाबाफोर बेखौ एसे रायखांनानै होलांबाय। जोंनि धोरोम सिबिनायनि जि गियान आरो गावखौ मुलुगनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि समाजखान्थिनिफ्राय लानानै सोलोंथाइनि खान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव आगान सुरफालांनो थाखाय जोंनो गियान होजेननाय बे गोदान मुगायाव बे सुबुङानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे जोंनि बर' समाजनि ओरैबायदि सासे राफोदाय इसोरनि खान्थि बायदि जाय सुबुंनाव बे संसारनि सोमोन्दै मानसि माहारिनि सोमोन्दै सम्पूर्ण गियान दं। खालिल' धोरोमनि बाथ्रा नङा जासे इसोर सिबिनायनिल' बाथ्रा नङा जासे मानसि हिसाबै जोंनि जिउनि बिबान आरो गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जों माबायदि सोलिनांगौ माबायदि थानांगौ गियाना मा गियानखौ मोननांगौब्ला जों माबायदि जानांगौ मालायजों मुंगै जानाङाब्ला जों माबोरै जानांगौ जिउआव जेब्लायबो दुखु जानायाव गोलैया जासे अभाबाव गोलैया जासे गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जोंनि आखल आखु मावनाय दांनाय माबायदि जानांगौ बे गासैनिबो गियाननि बिथिङाव दंजोबोमोन आरो जोंनि सुबुं समाजाव आन्दायनानै थानाय बे मानसिफ्रा जाहाथे जेब्लायबो मोनसे सत लामानि गेजेरजों आवगायलांनानै बेफोरबायदि दुखु जारला अगियाननिफ्राय मुक्ति मोननो हायो बेनि थाखाय बयखौबो फोजाखांनो बयखौबो जांख्रिखांहोनो गुरुदेवा हाबा मावदों। जाय मुनिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिउआव जाहाथे जेब्लाबो जाफुंसारनो हायो आरो बबेबा न्याय अन्याय बेफोरनि गेजेराव सैथोखौ लानानै देरहासार जानो हायो बा इनायनि हेंथायै जेब्ला दावहा होनो गोनां जायो बेखौ जेब्ला देरहासार जानांगौ जायो अब्ला बेबायदि महायज्ञखौ गोदो गोदायनिफ्राय खालामबोबाय थादों। बेयो जोंनि हादोराव हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे खान्थि आरो जाय खान्थिखौ लानानै भारतनि सुबुंफ्रा जेब्लायबो बे जयग'नि गेजेरजों इसोरजों गावखौ सोमोन्दो लाखिनानै सोलिबोबाय थादों। जोंनि समाजाव एसे आगोल जोंनि माननीय उद्धव ब्रह्म बिथाङा जोंनि गुरुदेवनि बाथ्राखौ
माब्रैहाय बिथाङा जोंनि समाजनि गेजेराव जोंखौ आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि समाजाव शिक्षानि सोरांखौ बिलाइनो थाखाय माबायदि खामानि मावोब्ला आरो बेनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैखो दिनैनि बे अबस्थायाव जों मारै सफैनो हाखो आरो गासैबो समावनो गुरुदेवनि जिथु जिउनि मावनाय हाबाफोर बेखौ एसे रायखांनानै होलांबाय जोंनि धोरोम सिबिनायनि जि गियान आरो गावखौ मुलुगनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि समाजखान्थिनिफ्राय लानानै सोलोंथाइनि खान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव आगान सुरफालांनो थाखाय जोंनो गियान होजेननाय बे गोदान मुगायाव बे सुबुङानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे जोंनि बर' समाजनि ओरैबायदि सासे राफोदा इसोरनि थान्दै बायदि जाय सुबुंनाव बे संसारनि सोमोन्दै मानसि माहारिनि सोमोन्दै सम्पूर्ण गियान दं खालिल' धोरोमनि बाथ्रा नङा जासे इसोर सिबिनायनिल' बाथ्रा नङा जासे मानसि हिसाबै जोंनि जिउनि बिबान आरो गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जों माबायदि सोलिनांगौ माबायदि थानांगौ गियाना मा गियानखौ मोननांगौब्ला जों माबायदि जानांगौ बेयो जोंनि हादोराव हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे खान्थि आरो जाय खान्थिखौ लानानै भारतनि सुबुंफ्रा जेब्लायबो बे जयग'नि गेजेरजों इसोरजों गावखौ सोमोन्दो लाखिनानै सोलिबोबाय थादों जोंनि समाजाव एसे आगोल जोंनि मानबेले उद्धबरा ब्रह्म बिथाङा जोंनि गुरुदेवनि बाथ्राखौ माब्रैहाय बिथाङा जोंनि समाजनि गेजेराव जोंखौ आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि समाजाव शिक्षानि सोरांखौ बिलाइनो थाखाय माबायदि खामानि मावोब्ला आरो बेनि गेजेरजों जोंनि बर' समाजाव माबायदि सोलायनाय फैखो दिनैनि बे अबस्थायाव जों मारै सफैनो हाखो आरो गासैबो समावनो गुरुदेवनि जिथु जिउनि मावनाय हाबाफोर बेखौ एसे रायखांनानै होलांबाय जोंनि धोरोम सिबिनायनि जि गियान आरो गावखौ मुलुगनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि समाजखान्थिनिफ्राय लानानै सोलोंथाइनि खान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव आगान सुरफालांनो थाखाय जोंनो गियान होजेननाय बे गोदान मुगायाव बे सुबुङानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे जोंनि बर' समाजनि ओरैबायदि सासे राफोदा इसोरनि थान्दै बायदि जाय सुबुंनाव बे संसारनि सोमोन्दै मानसि माहारिनि सोमोन्दै सम्पूर्ण गियान दं खालिल' धोरोमनि बाथ्रा नङा जासे इसोर सिबिनायनिल' बाथ्रा नङा जासे मानसि हिसाबै जोंनि जिउनि बिबान आरो गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जों माबायदि सोलिनांगौ माबायदि थानांगौ गियाना मा गियानखौ मोननांगौब्ला जों माबायदि जानांगौ मालायजों मुंगै जानाङाब्ला जों माबोरै जानांगौ जिउआव जेब्लायबो दुखु जारलायाव गोलैयाजासे अभाबाव गोलैयाजासे गोजोन जिउ खुंलांनांगौब्ला जोंनि आखल आखु मावनाय दांनाय माबायदि जानांगौ बे गासैनिबो गियाननि बिथिङाव दंजोबोमोन
आरो जोंनि सुबुं समाजाव आन्दायनानै थानाय बे मानसिफ्रा जाहाथे जेब्लायबो मोनसे सत लामानि गेजेरजों आवगायलांनानै बेफोरबायदि दुखु जारला अगियाननिफ्राय मुक्ति मोननो हायो बेनि थाखाय बयखौबो फोजाखांनो बयखौबो जांख्रिखांनो गुरुनि हाबा मावदों।